बिहामजोआ थांगोन दिल्ली बेयाव थांगोन ओमफ्राय माबायाव मा होनो मुम्बाइ जांगिला जोहोला मोनसे गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनलायदों जोब्बायना आइसक्रिम खुलुमबाय गासिखौबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ स' फाइनालि जोंनि जोहोलाव जांगिलानि शुटआ दिनै जोब्बाय आरो ना माने जोबगोन बे लास्ट शट माने मुसुलपुराव बाजाराव बेयावनो लागासिनो दं स' आर्टिस्टफोरा गासिबो रेडि जालायगासिनो दं बे शटआ जोबबाथाय माने अभार दिनैनिफ्रायनो एकदम जोबखासिगोन स' रायलांबाय थादो जोंनि शुटखौ बिसोरो रेडि जागासिनो दं नै केमेरानि बयनिबो सिस्टेमनि माबायदि थ' जोबसिगोन गरमथार ओंखारनायाबो गस्लाया सोलायदो नङा दिनै लास्ट खुसि ना खुसि दिनैनिफ्राय जोबनायनि मा जाहोगोन हा जोबनायनि मा जाहोगोन दालिमुग मोजां ना बाबु मोजां ना खब्ला मोजां दे गासिबो मोजांबा मोजां मोजांबा गुरिथारबाय साला जोब्बाय दिनै सानसे मोनबाय आं मेकआप लागासिनो मा रल लादों एसपि नि ना पुलिस बिफाननि थाबाय थेंक इउ आइसक्रिम रिद ना होनदो माया फाइनालि जोंनि लकेसना दिनै बेयावनो जागोन आरोना बे जोङो दङ दा जोङो मथा मथि 30 जनसो पिपल दं बैयावबो दंफैयो दिनै बैयावनो लागोन आरोना बैयाव दङ बेयाव लानानै दिनै जोबखाबाय माने सुदा बेखौल' जाने केमेरामेना रेडि जागासिनो दङ तो गाइस यार वीडियो में आगे बढ़ने से पहले मैं आपको एक कमाल की एप्लीकेशन के बारे में बताना चाहूंगा। इस एप्लीकेशन के अंदर विड्रॉल बहुत ही फास्ट होता है। अदर एप्लीकेशन के अकॉर्डिंग इस एप्लीकेशन में लिमिट होती है और एक दिन में आप लोग 50,000 तक का विड्रॉल कर सकते हो और वो भी बहुत ही फास्ट। यहाँ बैंक पर क्लिक करने के बाद आप अपना बैंक कार्ड ऐड कर सकते हो। मेरा तो ऑलरेडी ऐड है। साथ ही साथ आप अपना रैंक भी चेक कर सकते हो कि कितने बंदों को रेफर किया, क्या किया, वो सब। जितना ज्यादा आप लोग रेफर करोगे ना उतना ज्यादा आप लोगों को प्रॉफिट होगा। यहाँ आप रेफरल रिवार्ड भी देख सकते हो। और हाँ गाइस, इस एप्लीकेशन की लिंक आपको डिस्क्रिप्शन में मिल जाएगी, जल्दी से डाउनलोड करो। और आपको इसमें मिनिमम 1000 का रिचार्ज करना है, जिससे आपको बहुत सारे बोनस देखने को मिल जाएगा, जैसे डेली फर्स्ट डिपॉजिट बोनस। और न्यू प्लेयर्स को तो हर एक रिचार्ज पे 200% तक का बोनस मिल सकता है। आप लोग यहाँ इनके टेलीग्राम चैनल को भी ज्वाइन कर सकते हो। यहाँ पर मैं आपको ड्रैगन वर्सेस टाइगर लाइव खेल कर एंड विनिंग करके दिखाता हूँ। मैं आ चुका हूँ ड्रैगन वर्सेस टाइगर में। इसमें आप जितना लगाते हो ना उसका डबल हो जाता है। यहाँ पर मैंने ड्रैगन की साइड पर 90 लगा दिया है और देखो आते आते मैंने प्रॉफिट भी कर लिया। लिंक नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाएगा, जल्दी से जाओ डाउनलोड करो और आप भी प्रॉफिट करो। खारबाय केमेरामेना खारबाय केमेरामेना दिनैथ' लास्ट खुसि मोनदों ना मोनाखै बिराद माने मोनसे गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनलायदों खेबनायाथ' जेनेबा नों खेबबाय माबायदि जागोन बायदि मोनदों ओरैनो सिनेमाया सुपार दुपार माथो माबा खोनादों मिउजिकआथ' मुम्बाइआवसो मिउजिकखौ माबा मुम्बाइआव हरगोन होननाय खोनादों आङो बेलेग एसे आनकमन स्टाइलै फैनाय बायदि आनकमन हिसाबै मुम्बाइआव हरनो नागिरदों आरोना मिउजिकखौ माने फिल्मखौ एक्सुवेलि मुम्बाइआव हरनायनि टारगेट गैयामोन ओमफ्राय फिल्मखौ जिथिया एडिटिं खालामबाय एसे मोजां प्रसेसआव फैनायखाय दा मिउजिकखौबो मोजाङावनो जाथों होननानै माने मिउजिकखौबो दा मुम्बाइआवनो हरनाय जाबाय टारगेट लादों आरोना दे हप मोजां जागोन गासिबो रायजोफोरा अनसायगोन रायजो राजाफ्रा अनसायलायदो नायलायदो बिनि थाखाय बयखौबो खावलायबाय बयबो खस्थ' अननानै बयबो सापर्ट खालामलायदो सापर्ट खालामलायब्लासो जोंबो बिदिनो मावबाय थानो गोसो जागोन जेनेबा बेजोंनो सोलियो जेनेबा जोंबो जुदि रायजोफ्रा हेल्प खालामबा जोंबो सुट खालामनानै जानो हागोन संसारखौ जालांनो हागोन दा रायजो राजाफोरनि अनसायनायावनोथ' दिनै आं बिदि खामानि मावै बिदिनो मोनजागासिनो दङ आरो इयुनावबो अनलांबाय थाथों बिनि थाखायनो आं रायजो राजाफोरनिसिम बहुद साबायखर बा खुलुम धन्यबाद जासिहरबाय दा नै रेडि जागासिनो दं आर्टिस्टफोरा जोंनिया एक्सन हिर' दुखुनि देंखोखौ सोर बुजिनो बोरै जाखो फाइनालि सुदा जोब्बाय हेपि जोब्बायना जोबमारबायना
जे Sampai boy berdiri ada naida September Fuzaya boy bernaida Zanggila Zehla. diding tang ai tidak 2,000 years later. So finally माने सासेया थांगोन मायाव बिहामजोआ थांगोन दिल्ली बेयाव थांगोन ओमफ्राय माबायाव मा होनो मुम्बाइ फाइनालि माने मिउजिकखौ माने मिउजिक होनो थांगासिनो दं मुभिनि जोहोलाव जांगिलानि मुम्बाइआव सोलिगासिनो मिउजिकआ थ' बेखौनो खावसे थांबाय नालाय चेक खालामनो थांगासिनो दं मुम्बाइआव मिउजिकआ बोरै सोलिगासिनो स' सासेया ओरै थांगोन सासेया थांगोन माबाया दं नाला आइडिया Miss खालामगोन ना खालामा आंखौ? थांनोसै. Thank you so much. जोंहा दा थांनोसै. मा? बिहावजों बेरायहैदो बेरायगोन. मालाय बाबाया मुम्बाइआवसो थांगोन आं आंनि डिउटियाव थांगोन. मालाय टिकेट मोनबाय चेक इन जाबाय दा थांसिगोन हाबसिगोन नै सिङाव. गुवाहाटीनि एयारपर्टआ नै दिनै. वो मैम को बोल दीजिए वो मिर्चा अपने पास लेके जाए ठीक है राजा मिर्चा मैम वो आप लेके चले जाना वो दूसरे मैम है ना उनको दे देना वो लेके चले जाएगी कोई बात नहीं लेके जाइए आप अपने कोई स्टाफ को देना तो दे दो हम नहीं ले स्टाफ कोई नहीं है ना मैम अगर पहचान का नहीं है। मतलब पहचान का है लेकिन शिफ्ट तो सबका अलग अलग होता है तो आप किसको दो और मैं नहीं ले जा सकती चलो थैंक यू मैम चलो बाय बाय नहीं है बाबा ने टिकट बाबा मुंबई थांसिगोन ओमफ्राय नै बेयो आंनि ओं बाय बाय I'll be traveling with Indigo SLT चलो बाय बाय थैंक यू